आरो फैबावदों नोङो हर गेजेराव? मानो फैबावदों नोङो हर गेजेराव? दहाय बुंनायखौ बुजियाखैमोन नामा? आंनि मुङा हाला, मावो आं फाला फाला। आंनि गोसोआ जेरावबो थांनो गोसो जायो बेयावनो थांगोन आं साला। नोंलाय मा खालायगोन थगायसुलि साला? सिरि था हारामि बोराय। पुलिसखौ लिंहरनांगौ नामा? पुलिसखौ लिंहरनांगौ? आबौ, ओइ आबौमोन, नै आं फैदों आबौ। सिरि था होनदों, सिरि था होनदों, सिरि सिरि था होनदों। होब्लालाय माखौथ' आंनि सिगाङाव एसेबां लेबेल देखायदों? अ थारमाने नोङो खिन्थाजानो गिदों, बुजिबाय आं। दोनदों बेखौ, दोनदो। बाराद्राय सिङाव हाबला, बेयावनो दोनदो। सियालसो गाबगासिनो बेयाव। सियाल, मोसा, हाथि गासैबो फैजोबो, मिथिबाय? थौ थौ थौ, माबोरै थौदो। बेबायदि गिथावना जंगालाव बारा गोबाव थानो हाया। बेयाव मोसा फैयो, सियाल फैयो, गासैबो फैयो। आयै, रुनिखौ मोसाया जाब्लालाय? थैनायनि उनावलाय जिउआनो गैयाबालाय माथो जाबालाय जागोन। फै फै फै। रुनि, रुनि, सरि, आं थांसै दे, बाय। थैदों जुगामि। सियाल गाबबाय थानायखौ खोनायाखै नामा? जाजानो लुबैदों नोङो? सियालाथ' सियाल, मोसाजों नों खारबावगोन नामा? माबोरै फैया मानो? बाय बाय रुनि। नख्लि मानसि, दुइ नाम्बारि मानसि, नोंनि दमखौ गिया आङो। आं नख्लि ना नों नख्लि हो? थां, नोंनिबो सैथोखौ खिन्थागोन आङो। नों खनसा, नों अबेनि सैथो मानसि नोङो? नोंसोर आंखौ फानदायनानै आंनि न'खरखौ सेफायजोबदों। नोंसोरनि थाखाय आंनि न'खरा बायदों। थां खिन्थाय थां, बायखानाय न'खर मा खिन्थाबावनो नोंलाय? थां खिन्थायदां, आंनि फिसाज्लाफोरनि गेजेराव खिन्थाय थां, दरखार गैया। बेलाय माथो बांसिनसो डेन्जार जाबाय आगोलनिख्रुइ। अ अनसुलि फिसा आइ रितु, एसेबां गिदिर गिदिर खोथा। अ खोथाया बेनो, आगोलो नोङो मेगन खानिमोन, बेनिखायनो बेचारि बेचारि बिदिमोन। बेनिफ्राय दा मेगन थानायखाय एसेबां लेबेल। दासो बुजिबाय आसोल खोथाखौ। मेगन मोननायखाय लेबेल बारिबाय। सिथा, नों बायदि फाफि नङा आङो, दुइ नाम्बारि बोराय। नों बायदि फाफि दुइ नाम्बारि नङा आङो, मालायनि न'खर सेफायग्रा। नों बायदि धोन सम्फथिनि लबाव मालायनि न'खरखौ सेफायहैयाखै आङो। खस्थ' मावनानै जादों आंबो, खामानि मावो, रावनि बान्दाराव जायाखै आङो। नोंसोर बायदि सिखाव गुन्दा नङा जोंफोरो। एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा नोंनि। दे होनबालाय बेखौनो नाजावबाय आंबो। खिन्थानांगौबालाय खिन्थानोसै। खिन्था, जायखौ खिन्थायो खिन्था। मोजाङै साननानै नाय रितु, मोननैल' अपसन दङ नोंनाव। हयथ' नोङो आं बुंनाय बायदि नोंनि धोन सम्फथिखौ आंनि मुङाव खालायना हो। जुदि नोङो बे न'खरनि गासैबो धोन सम्फथिफोरखौ आंनि मुङाव खालायना होयो, होमब्लानो आंनो नाङा, आंनो जेबो रावखौबो नाङा, फिसौज्ला सिसौज्ला जेबो नाङा। आं सम्फथिखौ लागोन आरो ओंखारलांगोन नोंसिनि जिउनिफ्राय। आं खिन्थायानो बिफाया सोरमोन। मा? औ, आं थारखौनो बुंदों। जुदि नोङो धोन सम्फथिखौ आंनि मुङाव खालायना होयो, आं नोंसोरनि फिसाज्ला, नोंनि फिसाज्लाफोरनि गेजेराव जेबो खिन्थाया। आंनि सोर फिसौज्ला, सोर बक्सि, सोरनि फिसा मा, आंहा जेबो दरखार गैया बेफोरजों। खालि आंनो सम्फथिल' नांगौ। नों ओरैबाबो खारग'आ, ओरैबाबो खारग'आ, जेरैबाबो खारग'खाया। फिसाज्लाफोरखौ खाथियाव मोननो लुबैदोंब्ला आंनो धोन सम्फथिफोरा नाम खालायना हो, नङाब्ला नोंनिफ्राय फिसाज्लाफोराबो गोजान जागोन आरो नोंनि सम्फथियाबो गोजान जागोन। मानोना आं मिथिगौ मा खालायनांगौ। नों जुदि आंनो धोन सम्फथि आंनि मुङाव खालायना होआ, आं आयेननि समाजनि हेफाजाब लागोन। मानोना बक्सि आंनि फिसाज्ला आरो नोंनि न'खराव थानाया बक्सिनि फिसाज्ला। डिएनए टेस्ट खालायबानो गासैबो रिजाल्टआ ओंखारजोबगोन। नोंनि बेबायदि बाथ्राफोरखौ गिया आङो, मिथिबाय? नों ओरैनोबाबो क्रिमिनेलखा। नोंखौ पुलिसफोरा नागिरगासिनोसो खोमा। नोंखौ आरो आं जेलाव हैफिननो हायो। नोंखौ गिया आङो। अके, होमब्लालाय मोजाङै सानना ला। आं जास्ट नोंनो बेखौ सिगनेलसो होदों। नोंहा जुदि बेफोराव जेबो प्रब्लेम गैया, अके, होमबालाय आं गावनि मावनांगौ बायदि मावसिगोन। होमब्ला दानियाबा नोंनि आखाइनिफ्राय नोंनि फिसाज्लाफोराबो थांगोन, नोंनि सम्फथियाबो थांगोन। मोजाङै सानना नाय। साननै दङ नोंनाव, साननै। बे साननैनि गेजेराव जुदि नों आंनो जेबो एन्सार होआ, होमब्लालाय मिथिखा, आं आयेननि हेफाजाब लानानै नोंनि न'सिम आगान होफैगोन आरो बे गासै धोन सम्फथि आरो नोंनि फिसाज्ला, माने आंनि फिसौज्ला, बेबो आंनि जागोन। थां थां, अबेनिफ्राय सिखाव हारामि बोराय। नोंनि दमखौ गिया आङो, जि खालाय खालाय थां। नायगोन आं, फैगासिनो आङो, साननैनि उनाव फैगोन आरो बि खालि नोंनि फिसाज्लानि सिगाङाव गासैखौबो बुंजोबगोन आं। दिनै थांसै, नोंनो साननै सम होदों आं। आंखौ दम होनो फैदों बे दुइ नाम्बारि बोराय गुन्दाया। माबोरै सफैलायखौ बेयाव? माबोरै मोननाय बेयो जोंफोरनि एड्रेसखौ? माबोरै मिथिखौ बियो? बिसोर जेलावसो दंमोन, माबोरै सफैखौ बियो? मा खालायगोन दा आङो? बे हालायाथ' एसेबां गिदिर गिदिर बाथ्रा बुंना थांबाय, मा खालायनो हामगोन दा आं? हालाखौ बेबायदि क'क्राझाराव लोगो मोनगोन होननानै मिथिनायब्ला, हालाया क'क्राझाराव दङ होननानै मिथिनायब्ला बे जायगायाव माब्लाबाबो फैयामोन आं। आरो आंनि गथ'फोरखौ लाबोआमोन आं, आं गुबुन जायगायाव लाना थांगौमोन। आं सानदोंमोन बेफोर जायगायाव थानाय नङा नामा होननानै। आरोथ' आरो हालाया माबायदि गखौ? बेथ' जेलावसो दंमोन, आरो माब्ला गखौ बियो? मा खालायनो दा आङो? मा खालायनो हामगोन? बेथ' बुंना गालांदों गासैबो बाथ्राफोरखौ खिन्थाजोबगोन होननानै। मा जागोन बारहुंखा आरो रनिया मिथिब्ला, बिसोर सासे बिफानिनो फिसा नङा होननानै मिथिब्ला मा जागोन? आंखौ सैया जागोन नामा? आरोथ' हालाया मोजाङैथ' खिन्थानायानो नङा, गावसोरनि दाय दं होननानैथ' खिन्थानाय नङा, आंखौसो खासि होननानै खिन्थागोन। नाथाय दा बिनि बदलै हालाया धोन सम्फथिखौ बिदों। आं माबायदि होनो बिनो धोन सम्फथिखौ? एसे मायबा होनोबाबो गुबुन बाथ्रा, गासैखौबो बिजोबदों, बेबायदि होनो हायो नामा? दादि आरो गुबुन फारसेथिं बेबायदि बुंनानै थांबाय। आं मा खालायनो दा? मानो सासे सासे बेबायदि अयथासारि मानसिफोरा, गाज्रि गाज्रि मानसिफोरा आंनि लाइफआव फैबाय थायो? सासेया सिख्लानि रागायाव न' गारनानै थांबाय, दा आरो बे दुइ नाम्बारि हालाया बे फैलायबाय। मा खालायनो आं? जुगामि, गाबनानै मा लाब जाबावनो? नोंनि खाफालावनो रनिया गैखाया। रनि। खाफालानो गाज्रिमोन होननानै साननानै ला नोङो। नोंनि खाफालाव रनियानो गैखायामोन, बेनिखायनो बेबायदि जादों। खाफालाव दंमोन आयै, आंनि खाफालाव रनिया दंमोन। नोंनो आंनि खाफालनि लिरनायखौ हुगारनानै होबाय। थाखानाय बुस्थुखौनो नोङो आंनिखौ हुगारनानै होबाय। रनिया आंनि खाफालाव दङमोनानो, नोंनि थाखायनो जाजोबदों। नोंखौ रावबो बेबायदि खालायनो होआखै। औ, दा दाया आंनिसो जाबाय, आंनिसो जाबाय दाया। नोंनि मोजां मोननाया ओरैनोबाबो मोजां मोननाय नंखायामोन, नंखायसोमोन नोंनि मोजां मोननाया। मा नों बेबायदि बुंदों आयै? औ, आं थारखौनो बुंदों। नोंनि गोसोआ बेखौ साननो हायाखै, मिथिबाय? नों रनिखौ मोजां मोनखाया, बिनि थाखा, बिनि धोन सम्पथि बेखौसो मोजां मोनदोंमोन। नों रनिखौ गोसोजों मोजां मोनखाया। आंसो मिथिगौ आंनि गोसोआव मा दङ, नोंनि बायदि नङा आङो। गावानो बेबायदि खालामनानै आंनि रनिखौ आंनिफ्राय सेख'नानै नोंनि थाखाय जागोन बोसोरनि थाखाय जादों। अ नंगौ, नों थारखौनो बुंदों। रनिखौदि बे लामा गेजेराव गोग्लैना थानायाव सोर लाबोनो थिनदोंमोन नोंखौ? सोर लाबोनो थिनदोंमोन नोंखौ? बेयाव गोग्लैना थागौमोन ना लामा गेजेराव, मानो लाबोआ नोङो? नों लाबोनायखायनो जादों बेफोरो। आं लाबोदोंसो, नोंखौ आङो मुलिखौ दौनो होआखैमोन ना। गावबा गावखौ दाय होनानै जेबो लाबो गैया। नोंबो लाबामोनबा आंबो बेबायदि खालायनाय नङामोन। आरो जोंफोरबो, आंबो नोंनि मोजांनि थाखायसो खालायदोंमोन। आं सानाखैमोन आं रनिखौ बुथारनो होननानैथ' आङो बेखौ मुलि जाहोआखैमोन, मोजांनि थाखायसो जाहोदोंमोन। जोंफोरनि मोजांनि थाखायनो, नोंनि मोजांनि थाखायनो, नोंसोरनि मोजां मोनलायनाया साक्सेस जाथों होननानैनो बेफोरनि थाखायसो खालायदोंमोन आङो। दा बेबायदि जानांगौआनो दंखायोमोनबा बेनिखायनो जाबाय। मबाइला लाबोदोंना लाबोआखै? रनिनि मबाइला अबाव? लाबोदों, बै टेबोलावनो दं। अफ दंना गैया मबाइला? अबखा मबाइला चार्ज गैखाया। जों गोरोन्थियानो खालायबाय, मबाइलखौ अबेबा हाखरफोराव गारनानै फैनांगौमोन। नोंहासो मानो गारदि? सानदोंमोनबालाय मानोथो गारदि? र' आं दाबो बै दैमायाव गारनानै फैनि। थिरा मा नांनांगौ जायगायाव एकुरेट जायगायाव नाङासै नामा आंनि थिरा? जायखियानो जाया मानो आं आंनि मावनांगौखौ मावबाय, दानाबा एक्सनाव फैगोन आं। साननै सम होदों आं बेनो, साननै। आरो आंनि कसम बे साननैनि गेजेराव जुदि बियो जेबो एन्सार हरा, मा मावनांगौ आं मिथिगौ। नाथाय थांनाय बारनि बायदि हिंसा खालायला आङो, मानोना आंनि उन सिगां गोबां पुलिस माबा माबि नांनानै दंखायो। बे खेबाव आंना एक्सन नंला, एक्सन नंला, बे खेबाव आंना इमसनेलसो जागोन, इमसनेल। आंनिबा गिबि अपसनखौ बियो लाखाया रितुआ। बियो धोन सम्पथिखौ आंनि मुङाव एसेबां इजियावनो होखाया। बियो खिन्थाबा खिन्थागोन होननानै बुंखादों, बियो होखाया बियो आंनो। होमब्ला आंनि आखायाव बेनो मोनसे अपसन थाबाय। साननै दंबावो, साननैनि उनाव फिसाज्लाफोरनि सिगाङाव थांनानै बुंहैनोसै आरो इमसनेल खालायनोसै, आरो बिसोरनि फिसाफोरखौ बिनि बिमानि बारगा खालायजोबगोन आं। आरो ओरैनोबाबो लागायनो गोनां खोथाथ' गोबां दंखायो। आंनि मुङा हाला, मावो आं फाला फाला, नोंसोर आंनिफ्राय माबोरै खारग'नो साला। जायखियानो जाया मानो रितु माथा फाग्लि, नों जेरैबायदि जेसेबां दुगाना देखायानो मानो खिन्था खिन्था मा खिन्थायो खिन्था, खामानि गैया एबार। मानोना नोंनि फिसालाया आंनि फिसौज्ला, आयेननि माबा मदद लागोन आङो। ओरैनोबाबो नों 50%बाबो धोन सम्पति आंनि मुङाव, आंनि फिसाज्लानि मुङाव होखानो नांगोन। खारग'खाया। ओरैनो आं आंनि फिसाज्लाखौ नोंनि मोजां मोननायाव गोग्लैनो होदोंमोन नामा? ओरैनो आंनि फिसाज्लाखौ आं बलिदान होदों। आब', मानो उन्दुवाखै नोङो? उन्दुनो ओंखाराखै आं राजा। आं रनिखौनो हरसे हरसे नेबाय दंमोन, नाथाय रनिया दासिमबो सफैयासै। रनिया फैयाखैयानो राजा। गिनाय मोनदों आं, मानोबा गोसोखौ गिनाय मोनसोदों रनिया फैयैखाय। गाबोन फैगोन खोमा। दालाय हरावलाय मानो फैबावनो? रनिया जोंफोरखौ गारनासो थांबाय नामा आगै? नों मायबा प्रब्लेमाव गोलैदों बियो? नङाब्ला बिनि मबाइला सुइच अफ आरो एसेबां गोबाव जाबाय थांनाया, खेबसेबो फन हराखै बियो। मा जागोन जुदि रनिया जोंफोरखौ गारनानै थांबाय? आंथ' जेबो मिथियाबो, सिनायाबो, जेबो गोसोबो खांला। गिबाय आं। मानो गिदों नों आब'? आं दोङो ना, नागिर नागिर थागोन जोंफोर सानैजों। आरो गाबोन आदा रनिया फैयाब्ला समफोरखालि जोंफोर गामियाव थांखासिगोन, सोङै सोङै थांगोन बासाव। औ राजा, रनि होलांनाय फैसायाबोथ' बायजोब्बाय आंनि मुलिफोरखौ बायनानैनो। दा मा खालायगोन जोंफोरो? बायजोब्बाय? औ, बायजोब्बाय राजा। गाबोनथ' जानोबो माइरंबो जेबो गैला। अबाव मोननो, अबाव खामानि मावहैनो? आं टेनसन मोनदों, आं मा खालायनो? गाबोन जायालासिनो थागोन, बेनिफ्राय समफोरै न'आव थांखागोन। माबोरै थांनो राजा? जोंखौथ' बासावसो थांनांगोन। फैसा गरसेबो गैयाबा माबोरै थांनो? अ। रनिया फैनायबा हामगौमोन गाबोननो।